आं एक्जेक्टलि मिथिया बाथाखौ मानि थाखाय हमदों इउटुबाव ससियेल मिडियायावसो नुनो मोन्दों दा ओंखायनो आंबो दासिम मिथिथ'वा आङो बे बङाइगावआव जिहेतु एसपिफोरनि कनफारेन्स जाबाय थादोंमोन दा बेनिखायनो बिथांमोननियाव जेबो मिथिथ'वाखैमोन आरो मैया जिहेतु जोबनानै थांबाय दिनै आंबो मिथिनो नाजादों बै समनि थासारिया जिहेतु जिउ फोजोबनाय थै बोहैनाय बेबायदि थासारिमोन दा बेखौनो दिनै जे जोंनि साननाय हनायखौ सोलायदों जोङो निदि गोनां मानसिफोरखौ एबा बेरामिफोरखौ एबा जायनो गोनां बेखौ जों मदद खालामनो हायो बेबायदि मोनसे सिम्बलाइज खालामना सिम्बलिक एबसुआ प्रग्राम लादों आरो बेनिखायनो ब्लाड डनेट खालामदों ब्लाड डनेटखौ जेसेबां खालामनो हायो मानसिनि देहाया मोजां जायो आरो सोरबाबा मदद खालामनो हायो ओंखायनो बयबो हानाय मानि ब्लाड डनेट खालामनांगौ एभ्रि 3 मान्थ मास मोनथामनि उन सासे मोजां देहानि मानसिया ब्लाड डनेट खालामनो हायो आरो नोंथांनि ब्लाडआ जायनि ब्लाडआ बियो सोरनियावबा थांनानै सोरनिबा थैयाव मदद खालामहैयो बिनि जिउखौ फोथांनानै लाखिनायाव दा नोंखायनो बेखौ बयबो खालामनो थाखाय खावलायो